माने संनायखौ फोरखौ होनाय जायासै डाइरेक्ट जानायखौल' होनाय जासै लोगोफोर दा माने दिनैनिया जाहैबाय बेनो नैबे जाबाय थारुन ओंख्रै ओमफ्राय बे दावदै जाहैबाय नैबे जाबाय फान्थाव फाजा ओमफ्राय नैबे जाबाय टमेट' बाथोन टमेट' फिसा ओमफ्राय बेदरा जाहैबाय दाउ बिखा आरो ओमफ्राय आमायथु बिदिनो लगाय लथाय गासिबो बेखिनि लोगोफोर दा दे नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब होना लाखिबा होना लादो लोगोफोर अननानै बेखिनि जानाय जासिगोन लोगोफोर दा दावदैखौ जाग्रोनोसै आं लोगोफोर दा बारा नङा दुइगाल' दावदैया दिनै फानलु दाउ बिखा नै थारुन ओंख्रिखौबो जानांगोन ना लोगोफोर नङा होमबा दाउ आमायथु बाथोना नै फान्थाव फाजा गोथावथारलै सामब्राम गुफुर बिदि गथा गथा जिरनानै जायो आं
Lukov Zubeng. Taruh lagi lah Lukov Zubeng. Daw dia. Đâu bị theo đúng món này. Đầu thì cứ ra xuống xe được bật đó. Ôi ơi. Nhiều con gì đang ngồi ở đây nè. Người trong mình Now ready to move. Last finishing. You will see.
लोगोफोर दा बेखिनियानोसै